फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय बे समाव आं अमा बिबु आरो बिथै रुगोन स' नोंथांमोना नुवाखै जानांगौ जोबोद इन्टारेस्ट आरो जोबोद गोथाव जानांगौ नोंथांमोना बेबायदि संनायखौ मालाबा मोनजाफेराखै जानो नोंसोरो माबायदि सङो आंनि संनाया आलादा जानो हागौ माखौथ' दुगा फाका देखायो नों आगै नोंनि बयफ्रेन्डआ आं बायदि अमा बिबु रुनो रोंखाया रुबायनो दै होबाय थाव गैया बाव दैल' होदों मोनाखै बेखौ ओरै एरनांगौ ओरै खोनबा एरनांगौ 1 2 3 4 5 अरे कहना क्या चाहते हो खोनबा कमप्लिट जाबा बानलु होबाय हालदै एसे होबाय थाव होआ संख्रि होथ'वा दायो बेखौहाय नैबेखौ बेखौहाय ओरै खोबनानै होबाय नै ओरै खोबनानै होबाय ओरै खोबखांनायनि उनावहाय बनाखौ ओरै सुनानै होबाय गाइस नैबे बनखौहाय नै बनाखौ ओरै सुनानै होबाय नै जोबोद इन्टारेस्ट जागोन माने अमा रुनायनि दिनैहाय फार्स्ट टाइम आङो जानो नागिरदों अमा रुनानै जों नोंथांमोना जुदि जायाखैब्ला ट्राइ खालामनो हागोन आं जाग्रोनि जानायनि उनाव आं नोंथांमोननो खोन्थागोन माबायदि गोथाव जानो जाया जायखिजाया जेबो होआ बेवहाय मस्ला मस्लि जेबो होआ संख्रि बानलु आरो दै बेजोंनो रुगोन आरो ना दा नोंथांमोना नायबानो जाबाय आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना लानो दाबाव चेनेलखौ बिदिब्ला जों संबाय थानायखौ आवगायलांबाय थानोसै आरो नोंथांमोना फल' खालामदो बेबायदि रुनानै जानो जुदि रुना जानानै जुदि गोथाव मोनोब्ला आरो सोरबा रोङाखैब्ला नैबेनाव कन्टेक्ट खालामदो आं रुनानै जाहोगोन माबायदि रुनांगौ रुनायनि फर्मुला जेबो गैया सारायखौ सुदो बेदरखौ सुदो जलदब होदो दै होदो बानलु थाइनै होदो संख्रि होदो ओमफ्राय खोनबाय एरनांगौ 5 टाइम खोनबानि बारा एरनांब्ला थावनाय नङा खोनबाल' एरनांगौ माने गारबा जों खोनबा खोस्लिजों खोनबा एरदो बिनि एरनानै अनाखौ सुना होबाय थादो अनाखौ सुदो होनबानो जाबाय बेबायदि अरखौ बिदि सुनांगौ औवा बन गेस गैया नै बिदि औवा बनाव बेबायदि सुनांगौ थारमाने आङो न'आव नङा बेलेगावसो रुना जादों आरो ना बेलेग जायगायावसो रुना जादों दा बे बनाखौ बेबायदि अरखौ सुनांगौ नै बिराद इन्टारेस्ट जागोन आरो ना अनाखौ सुबाय थादों गाइस आंनि ओंख्रिया मोनसिगोन बारा गोबाव गैला माने मोननायसै खोमा वाव मोननायसै नै मोना जाबाय मोनायसै गाइस मोनसिगोन गाइस मोनसिगोन अना जोंगासिनो दङ एसे र' माने उखुन्दै अयथासार माने मोनासै वाव बरिया बिथिं आरो बारखे Đấy, muốn gì ba? Chị thấy là nó phải lấy cái ra được không này? Aku nak harapin kita loh, dia lain tu cuma gok sih mereka ni. Mana jane, sian cuma tu. Sampai nomor lah. Wow. Wow. जोंनि फाइनालि ओंख्रिया मोनबाय थारमाने वाव साक्सेस मोनदो नोंथांनाबो बिदि रुनानै जानो हागोन आरोखि जाथ'ला अमा खोमा हांनायखौ जादोंलै आंनाव जादोरा सथा कापने माखासे आंनाव लगायना होनोसै नै रुको नहीं तो नहीं क्या
इसलिए भी मारेगा ना अभी। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।